खुलुमबाय 15 आगस्टनि आं बड'लेण्ड टाइगार इउट्यूब चेनेलनिफ्राय गासै भारत हादरनि सुबुंफोरखौनो मोजां हामलायनाय जासिहरग्रोनाय जाबाय। आं दिनै मोनसे बर'नि हिस्टरि बुंनो नागिरदों आरो बे हिस्टरिखौ बुंनायनि उनाव जाहाथे रावबो बर' सुबुंफोरा जेबो एक्शन लाया, जेबो गाज्रि खामानि मावा, बेनि थाखाय आं गासै बर' रायजो राजा बिथांमोनखौ गुरै खावलायखानाय जाबाय। 1989 मायथाइनि 9 आगस्टनिफ्राय 15 आगस्टनि गेजेराव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय गोबां बर' गामिफोरखौ खायसे हारसा सुबुं एबा एजिपि सरकारनि जा आसाम पुलिस, बै आसाम पुलिसफोरा बर'फोरनि प्राय 81 गामिखौ खावस्रांनानै हांगार खालामदोंमोन, रां रुफाखौ सेदलाब बोदलाब खालामनानै लांदोंमोन, गोबां सम्पति नस्थ' जादोंमोन। बै दाङाबाजियाव जोंनि बर' सुबुंफोरा प्राय 500निबो बांसिन जिउ गोमानो गोनां जादोंमोन। खायसे हारसा सुबुं आरो आसाम पुलिसा लोगो नांनानै बै ओनसोलनि बर'फोरखौ दाउ अमा सैमाफोरबायदि बुथारदोंमोन, गावथारदोंमोन। प्राय 500निबो बांसिन जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। जोबोद दुखुनांथावना। आरो आइजोफोरखौ दुब्लि फोथाराव बिसोरो जिन्नाहारि खालामदोंमोन, नायगार जिन्नाहारि खालामनानै बुथारनानै गालांदोंमोन, गावनानै गालांदोंमोन। बे दाङाबाजियाव जों बर'फोरा प्राय बै समाव 1989 मायथाइनि 80 कौटिसो रां एबा सम्पति खहा जानो गोनां जादोंमोन। बेखौ दा हिसाब खालामोबा प्राय 800सो कौटि जोंहा बर'फोरा लस जादोंमोन। बेनि अनगायैबो प्राय 90,000निबो बांसिन बर' सुबुंफोरा अरुणाचल प्रदेशआव खारखोमानानै थाहैनो गोनां जादोंमोन। अरुणाचल हाजोआव केम्प खानानै थाहैनो गोनां जादोंमोन। ओंखाम मोनजायाखैमोन समाव, दै मोनलोङाखैमोन समाव, आरो लोमजानाय मानसिफोरा मुलि जानो थाखाय जेबो बेबस्था मोनाखैमोन। दै मोनैनि खाथियाव थानाय, केम्पनि खाथियाव थानाय, रिलिफ केम्पनि खाथियाव थानाय गुबुंले दैसानि दैखौनो लोंनो गोनां जादोंमोन। जोबोर दुखुनांथावना। अब्ला जों बर'फोरा साननानै नायदो, जों खौसे जानांगौ। खौसे जानानै जोङो आलादा रायजो बड'लेण्डखौ बिनानै लाबोथारनांगोन। जोङो हारसाफोरनि गियानफोरखौ बुजिनानै लानांसिगोन। आसाम सरकारनि गियानफोरखौ बुजिनानै लानांसिगोन। जोंखौ माबायदि अत्याचार खालामदोंमोन, जोंखौ मोनफ्रोमबो खेत्रआव बिथांमोना अत्याचार खालामदोंमोन। बयनिख्रुइबो बावगारनो हायै आरो दुखु गोनां बाथ्रायानो जाबाय 1989 मायथाइनि 9 आगस्टनिफ्राय 15 आगस्टसिम जा 500निबो बांसिन बर' फिसाफोरखौ दाउ अमाफोरबायदि बुथारबाय, बोलि होबाय। बे बयनिख्रुइबो साननो गोनांसिन आरो दुखु नांथावनासिन। दासिमबो बै जाथायखौ बर'फ्रा बावगारनो हाया। बै समाव आसामनि चिफ मिनिस्टारा प्रफुल्ल कुमार महन्तमोन। दाबो प्रफुल्ल कुमार महन्तआ MLA जानानै दङ। बिथांनि बेफोर फाव फान्दायनायनि जाहोनावनो बर'फोरा जोबोर आलाय सिलाय जानो गोनां जादोंमोन। बेनिखायनो आं गासै बर' रायजो राजाखौ गुरै खावलायो, नोंथांमोना जाहाथे बे बाथ्राखौ मिन्थिनायनि उनाव, हिस्टरिखौ मिन्थिनायनि उनाव जेबो जेन एक्सन लाफिना, गोसोआव साननानै ला आरो जों आवगायलांनांगोन बड'लेण्ड रायजोखौ मोननायनि थाखाय। हारसा एबा आसाम सरकारा जोंखौ मा नोजोरजों नायो, बेनिखायनो आं फिन गुरै खावलायबोयो, नोंथांमोना जाहाथे बे हिस्टरिखौ मिथिनायनि उनाव जेबो जेन एक्सन लाफिना। खुलुमबाय।